लोगोफोर नै जोङो आलासिबो जाफैदों लोगोसे खामानिबो मावफैदों आरो दा गरम बोथोर ना बिराद गरम अखाबो हायाखै नै ओमफ्राय नालेंखर सिङाव जिरायदों जोङो ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै गय जाबाय आरो ओमफ्राय नैबेखौनो रिप्लाय होनो सानदों सासे आब'आ सोंदों आंखौ आगै हासबेन्डआ मा मावो होननानै सोंदों आंनि हासबेन्डआ मा होननांगौ बेखौ एसे माबानि सरकारनि एसे माबा आरो फुलखौनो खोन्थानोसै आङो CIC मावो आब' ओमफ्राय जोङो गासिबो क्वार्टारावनो थायो आरो ओमफ्राय नै सासेखौबो बोरायखौ सोंदों खोन्थाहरदो बेयाव होनदों आरोखि ना बबेनि नोंथां बहा थायो मा मावो होननानै सोंदों आरोखि ना ओमफ्राय जोङो चिरांनि आरोना बिजनिनि ओमफ्राय जोङो डिब्रुगड़आव थायो ओमफ्राय जोंहाथ' नै फेमिलिया खोन्थाखांखाबायानो आं CIC मावो ओमफ्राय दा जोङो न'आव आलासि जानो फैदों ओमफ्राय दा न'आव आलासि जानो फैनायाव खामानि मावनोसै आरोखि ना गय बागान एरि दङ बिदिनो हाग्रा फोसाबनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो कमेन्ट्स हरदो आरो चेनेलाव जायफोर गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर फैदो बिदिबा जों लोगोसे भिडिअखौ नायलांनोसै लोगोफोर नै जों दा थांगासिनो दङ न'निफ्राय थांगासिनो आरोखि ना मानास जिङाव एखे आइमोननि न'आव आरोखि ना हाग्रा खाथियावसो जोंनिया न'आ दा बेयाव थांगासिनो दङ जोङो फिलफिलिजों दा बरिया एखेबारे बार स्रो स्रो नै ओरैजाय आरो माइ गायग्रा फोथार फिलफिलिजोंनो बरिया मोनो आरोखि ना लोगोफोर सारि साखा गारि सिङाव थाबा आरो बार नाङाना ओंखायनो फिलफिलिजोंनो मोजां आरोखि ना गारिखौ बायनो हाखायाखै नालाय ओंखायनो दा फिलफिलिजोंनो बेरायबाय आरोखि ना ओमफ्राय दा थांगासिनो दङ जोङो मोनहैथ'वाखै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नैबे मा जिनिस लोगोफोर बेयो जाहैबाय माइ गायनाय फोथार आरोखि ना लोगोफोर एखेबारे हाया जि एवहांबायानो मानसिफ्रा नैबे जाहैबाय आरो माइ हाग्रा एवग्रा मेचिन लोगोफोर बे हाग्रा एवग्रा मेचिनखौ लाबाय आरोखि ना गय बागानाव हाग्रा एवनो थांनो नागिरदों जोङो दा बेयावनो थांगासिनो आरोखि ओरैजाय फिसाजोआबो जिरायनानै दङ आरो आगोलाव जिरायदों फिसालाया दोस्तों अभी हम जा रहा है अपना गांव में सुपारी का बागान में जंगल काटने के लिए जा रहा हूँ दोस्तों आप लोग देखते रहना वीडियो को और देख के अच्छे लगने से वीडियो को लाइक कमेंट शेयर कर देना यह हमारा गांव का रास्ता है लोगोफोर ओरैजाय नायलांबाय था मोनहैसिगोन आरोखि ना लोगोफोर जा बरियाखा आरोखि ओरैजाय थांगासिनो जोङो ये हमारा गांव का रास्ता है मानस का किनार का रास्ता है स' लोगोफोर नैबे जाहैबाय स्लुइस गेट आरोखि ना बे स्लुइस गेटखौ माने मेसेङाव खेवनानै होयो ओमफ्राय बिराद ना मोनो आरोखि नैबे बे जाहैबाय स्लुइस गेट जोंनि ओरैजायबो माइ गायग्रा फोथार ओरैबायदि समायना नुखायो ओरै नै लोगोफोर दा जोङो आइमोननियाव मोनफैबाय ओमफ्राय दा आङो हाग्रा एवनो थाखाय रेडि जाबाय आरोखि ना लोगोफोर गय बागानाव हाग्रा एवनो नागिरदों नै ड्रेसखौ गाननानै माने रेडि जाखाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो हाग्रा एवनायखौ गय बागाननिखौ माबायदि नुयो आजायालाय नै आजाया एखे ट्रेक्टर लालायनानै अन्थाइजों गेलेगासिनो नै ओरैजाय फिसालाया ओमफ्राय नैबे जाहैबाय एखे मुलि होनो नागिरदों आरोखि हाग्रायाव नै फाख्रा गानलायना ओंखारखाबाय टेंखि बालायनानै गय बागानखौ खावसे मुलि होनो नागिरदों आरोखि ना लोगोफोर बेखौनो एसे देखायलांनोसै नायलांबाय थादो आंबो हाग्रायावनो रेडि जाखाबाय आरोखि ना नैबे सफैबायानो आङो नै लोगोफोर नैबे जाहैबाय आंनि गय बागान आरोखि ना गया नै बेसेबां देरबाय ओमफ्राय दा नैबे गयखौनो नैबे हाग्राखौ एवनो नागिरदों आरोखि लोगोफोर
नायलांबाय थादो नैबे हाग्रा एवनायखौ नै ओरैजाय फाथो फोदों आरोखि ना मोखांखै नैबे माखाया जाहैबाय फाथो ओइ दंफां ओमफ्राय नैबे माखाया गय बागान आरोना बारा देराखै लोगोफोरनि एखे खरानाव रानख्रेबजोबनानै दंमोन नै दासो नै दा माबायदि हाग्रा लोगोफोर ओमफ्राय एवबाय थानोसै दसे उनाव नायलांदो माबायदि जायो एवनाया स्टार्ट जाबाय लोगोफोर बिनिफ्राय एवलांसै आरोखि ना नैबेखिनिया आरोखि ना ओरैजाय नैबे माखाया हाग्रा जानानै दंजोबबावो नैबे गासैबो हाग्रा गोजा बै आगोलाव दंफां बागानबो दं बे दंफां बागाननिखौ नेक्स्ट भिडिअ देखायगोन आङो ओमफ्राय दा बे गय बागाननि हाग्रा एवनायखौ देखायग्रोनोसै आरोखि ना बे माखाया गया किसुमान थैदोंमोन आरोखि ना लोगोफोर बे थैनायखौ गायफिननाया बारा देराखैनो एसे फिसा ओमफ्राय जायफोर थैयाखै गायजेननायनि बेफोर देरबाय आरो नैबे गिदिर गिदिरा नैबे माखाया बेजों ओमफ्राय दा नैबे माखाखौ एवखांबाय लोगोफोरनि माबायदि नुदों नायदो दहाय एवनाया बेखिनिखौ एवखांबाय आरोखि ना बेखिनिया नैबेखिनिया एवखांजोब्बाय बेखिनिखौ एवखांबाय आं लोगोफोर 1 घन्टा नांबाय लोगोफोर बेखिनिखौ एवनायाव नै ओरैजाय नै माखाया एसे एवखांबाय ओमफ्राय दा बै ससेखौ एवबावनोसै बिराद सान्दुं गोसा बैखिनिया गाम्बारि बागान दा नैबे गय बागानखौ एवग्रोजोबना लानोसै
लोगोफोर माबा नागिरनाय जोंहा मा जिनिस ओंखारो नैबेयाव मा जिनिस बे लोगोफोर ओंखारदोंना लथब लथबनो नायनो र' बेथिंजाय हाबजा थांसै सेन्देल गानबोआखैना हासुबागोन ओइ नोंबो नायदो आबा र' आंबो नायनो नै लोगोफोर जिगाबनि मैखुन वाव लथब लथबनो नै ओरै गावदां जाहोबालाय ओमफ्राय बै लथबनि सायाव माबा थालायबावनाय गुफुरनो ओइ नै जिगाबनि नै लोगोफोर थाबावगोन ओइ सिंफ्राव थागोन बोलाबा मोनगोन खोमा आजा नों थांना गावनो फैखायो जेनेबा नै लोगोफोर नै मैखुना लथब लथब ओंखारदों नै माखासे जाखांजोब्बाय अखा हानानै सान्दुं दुंबा स्राव ओंखारबावगोनसोनो दिनै मोनायाव अखा हायासैना बेखौ जानो नांगोनलै आंबो ओइ माथो ओरैबो हाब नै बरियाथार इथिंजायनिखौ नायनो र' बा माथो मेरला थायो नै लोगोफोर नै ओरैबो खाखांबाय ओइ नै दा बेलासिसिमबा देरसिनगोन खोमा गावलांथ'नाय नङा मैखुन खादों नै लोगोफोर नै लोगोफोर मैखुना मोनसे बरिया बरिया देरनानै दङ जिगाबाव वाह जादेखायबाय मोजांथारनो नायबावनोसै नै इखौ खानाय नायनो र' माबायदि बेखौ बुखुथारनांगौना बस'यो सायाव बिखब दं ने जों खानाया बिदि नङामोनलायो बोबाथाय माबासो हा सिंनिफ्राय गोलाव गबोयोसो माने नै लोगोफोर देरथोंसै बेखौबो खाथ'ला नामा ओइ गोसा गारनाङाबा वाव मा स्टाइललै लोगोफोर नै आजा सिफ्रुनाङा नों खानाङाबा नों आखाइ सुन्द्राना इ फिसासो देरथों बांद्राय फिसाखौ खाबा मोजां जायाना आजा ओइ मोनसेबाव सिङाव बेखौ खानां गावा गोसोम माखांनायसो लथब होमबालाय माबाबावगौमोन बेखौ खानांला होमबालाय ओंखारदो आजा फवासे ओंखारबाय आधा केजि लोगोफोर मैखुना मा मैखुन होनो दे बेखौ लोगोफोर नै जिगाबनि मैखुन ओमफ्राय नै जिगाबनि मैखुन गथा जाग्रा मानसिया खानाय थेबलायदों गोलोमलायबाय मानसिया गोसोम गोसोम जादों लोगोफोर मैखुनानो बिदिनो थब्रा जागासेयावनो माबायावनो सुगासेयावनो बेसेबां गाहाम ओंखारो